bong ngagai 1600 एबा हाइका 1500 1500 प्लस दं बतुई जों जतनो नोंलायथुं थांना सिगां बा सालायथुं बिसि मिसाफोरनो बहक अक्स संलाय थांलायथुं निनाय वानसौनि सिंथि फैनाय aja ni mungkin kita menengah ani Michael Dewarma ini sinimu ani sinimu ko Michael Dewarma no TSF Guwahati ni acting president ambai nok sai tong hinaga no boroni ar bahkan khawar mane ngke chamu ro जों TCF गुवाहाटीनि जों बर' दंलायो के दिनै नरमनो जों खामफ्रोमबो जों लामसुबजाखा नरमनो जों आखो चुबा चु बागै दै सिमिनांनो चुबाय मानखा हायबानो दिनै के जों नंनो नायरगै रखना हनैने नरम आरो जे दिलो थाङै नरम जे दुखु खस्थ माने दंमोन जों खोनागा जों आबन बागै जों जे गुवाहाटी दंनाय फेमिलि ताइ स्टुडेन्ट ताइ जत बिजनेस फैनाय जब फैनाय जों जत मिलिवै जों नंनो चुबा चु रखना हनैने जों अर फैलायो नरम नायरगैनाय जों फैलायगा जों दिनै TSF गुवाहाटीनि सिमि जों 67 रक जों वाटार पेकेट खालाय रखका ताइ जों सामुं दिसा नरक सामुं बागै जों जगालखा सामुं हंगे जों नंनो अपुं सुबुंनि जारिनिया फानो जों दिसा मिसा लायखा जों ब्रेड रक 1200 मतन जों नंनो रखका हंगे ताइ नरक आसक जों दिनै नरमाय रगिरि थांबाय फानो जों दिनै असम जराफोरा नंनो नायरगै रखनाय जों गुवाहाटी दङै जों नंनो सापर्ट खायो जों एनि टाइम एनिवेयर जों नरबाय दङो ताइ सामुं नांखा जों जे जागाफोर जों नंनो लगिरनाय आसिनो थांबाय alu korongna ta message rungau chuno जों मेसेज नामु जोङो जों दाबो जतनो थानसा जों दाबो दिनै राजा जी आरो सामानि हम जीतेंगे तो जीतेंगे हारेंगे तो हारेंगे हम हिम्मत नहीं हारेंगे नि सामानि आबोनो जों था थानसा गाय दंलायनाय जों असम जरा जखन फायगा जों इनिदि टंका जों सालजा सिनि जे डिमान्ड जों मानाय आबोनो जों आन सिनि टिप्रानि ता खक्तार बुखरना आं कयनामु जोङो जों दाबुनो अजरा याफ्रि थानसा सेनानि खा थानसा खाबाक्सा आंनानि इंगा जों जतनो अबहायगा जों बिदिनो थानसा तामगे सिनि जे डिमान्ड जों सालजा जों मानाय आबोन बागैनो थानसा बाक्सा गाय दंलायनाय आसिनो आनि सिनि टिप्रानि ता खक्तार बुखक्ताय नरक दिनि जे फाय दंनाय रंना आं आबोनो खबुंनामु जोङो सानामु जोङो जों थानसा गाय दंलायनाय याफ्रि कासे कै सेलायनाय सिनि डिमान्ड जों सियर मानाय buhukni sinimu आनि सिनि मुंखा आं TCF गुवाहाटीयाव दङ आनि मुं स्वर्णाली